खुलुमबाय दिनै 74थि भारतनि उदांस्रि सान बे उदांस्रि सानाव आङो बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाजों लोगोसे जेसेबां भारतनि नोगोरारि दङ साफ्रोमनोबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। बे उदांस्रि सानजों लोब्बा लानानै उदांस्रि जांख्रिथायाव जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ सिबिनायखौ बावहरबाय। भारतनि माहारिनि बिफा महात्मा गान्धी जाय बिथांखौ मुलुगाव दायो नन भायलेन्ट गुरु होननानै बयबो गनायो बिथांनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे उदांस्रिनि सोमावसारनायाव आसामनि आरो बर'फोरनिफ्राय जायफोरा मुंख्लं जानांदों बे उदांस्रिनि मुंख्लंफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। बर' माहारिया बुहुमाव थांना थानो थाखाय जांख्रिखांनायाव जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननिसिमबो आङो बे समाव आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दा मानगोनां रायजोफोर नैबे समाव जोङो 74थि भारतनि उदांस्रि सान जोङो फालिदों। भारतआव उदांस्रि सान फालिदों माने जोंबो उदांस्रि सानखौ बयबो बे 74 बोसोराव जोङो मोनबोदों। दा 74 बोसोर उदांस्रि जानायनि उनाव भारत हादरनि नोगोरारिफोरनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैबो जोङो दिनै बेसेबां सोलायदों बेखौ बिजिरनानै नायनांगौनि सम जादों। दा बेवहाय उदांस्रिनि ओंथिया मा आरो गुबैयै जोङो उदांस्रिखौ बेसेबां मोनफुंनो हादों बे खोथाफोरखौ दिनै बयबो साननायनि सम जादों। मोनसे हादोरा उदांस्रि जानाय लोगो लोगोनो बियो मोनसे पलिटिकेल उदांस्रिल' जायालासिनो एबा राजखान्थियारि उदांस्रिल' जायालासिनो बियो मोनफ्रोमबो बिथिङाव बे उदांस्रिया बाहायजानांगोन। जोंनि थांनानै थानायाव नांगौ गासैबो बिथिङाव जोंनि उदांस्रिया नंगुबै ओंथियाव बाहायजानांगोन। दा जोंबो बे उदांस्रिखौ मोनाखै होननानै भारतआ उदां जानायनि उनाव फिन सोमावसारनो गोनां जादों आरो दिनै बे उदांस्रिखौ मोननो थाखायनो बर'फ्रा मोनथाम गोरोबथा खालामनो गोनां जाबाय आरो बे मोनथाम गोरोबथायाव जोङो एफा एफायैब्लाबो जोंनि राजखान्थि गोहोखौ जोङो मोननो हादों। जोंनि माहारिनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनो रांखान्थिखौ जौगाहोनो जोङो एफा एफाब्लाबो गोहोखौ जोङो मोननो हादों आरो बिनिखायनो जोंनि उदांस्रि सोमावसारनायाव जाय जोहोलाव बिथांमोना जिउ गारबाय, जायफ्रा जेल जानांबाय, जायफ्रा दिनैसिमबो बेंगुरा जानानै थानांबाय बिथांमोन बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरो। बिथांमोना जायफोरा दिनै थांनानै दङ बयबो आलो गोजोनै थांनानै थानो हाथों आरो जायफोरा सोरगोआरि जाबाय बिथांमोनाबो सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों। बिनि थाखायनो आङो गिबियावनो आर'ज गाबग्रोबाय। दा बे समाव आङो बेखौनो फोरमायनो सानो जे बर' हारिया बुहुमाव गेरेमसा हारि जानांगौ होननानै 1987 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजोनि मोनसे दाबि लानानै सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन। नाथाय बिनि सिगाङावबो 1967 मायथाइयाव बिटिसिआ जागायदोंमोन मोनसे उदियासल राजखान्थि दाबिखौ लानानै आरो बे गासैबो सोमावसारनाया बर' हारिनि मोनसे गोदान जांख्रिथायमोन आरो बेनो दिनै जोंनो मोनसे बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे फिथाइ लाबोनानै होफैदों। दा बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लंजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं, BLTनि मुंख्लं, NDBनि मुंख्लं गासैखौबो आङो दिनै सिबिहरो, बिथांमोनखौ मान होयो। नैबे समाव जोङो हारिनि एना एनिखौ नागारनांगौ। जोङो सासेया सासेखौ हारिनि खहा जाजासे जेफोर मुं सुनाय हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ बेखौ जेसेबां हायो खमायनांगौ। डेम'क्रेटिक प्रसेसआव मोनसे राजखान्थि दोलोआ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोखौ माखासे सोंखारिनाय खामानि दामानि मावनायफोरखौ आसि थुनानै होनाय बियो भारतबर्षआवबो सोलियो, आसामावबो सोलियो, मुलुगनि गासैबो डेम'क्रेटिक प्रसेसजों सोलिनाय हादोरफ्राव बियो सोलियो। दा जोंनि हारियावबो बियो सोलिगोन। नाथाय बेखौ लानानै माहारिनि गासैबो आफादफोर गासैबो सोद्रोमाफोर बेजों लोब्बा लानांगौ होननानै आं साना। राजखान्थिखौ राजखान्थियैनो हगारनांगौ आरो राजखान्थिया माहारिनि थाखाय खामानि मावनो हायो। दा बेखौ माहारिनि थाखाय मोजां बिथिङाव बाहायनो हायोब्ला जोंहा लाब जायो। नाथाय जाय राजखान्थि दैदेनगिरिफ्रा एबा राजखान्थि आफादफ्रा हारिनि थाखाय खामानि मावा, सुबुंनि थाखाय खामानि मावा, बेबायदि राजखान्थि दोलोफ्रा जुदि खामानि मावबाय थायोब्ला अब्ला जोंहा खहासो जायो। दा बेनिखायनो भारत हादोरावबो 5 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव जोंनि सरकाराव जायफोरा राजखान्थि हान्जाया थायो बिथांमोनखौ सोलायनाय जायो। आसामावबो सोलायनाय जायो, गोबां रायजोफ्राव बे राजखान्थि हान्जाफोरखौ सोलायनाय जायो।
बेखौ लानानै जोंनि माहारि आफाद एबा माहारिनि सिन्था खालामग्रा मानसिफ्रा बारा साननांगौ गैया। मानोना राजखान्थिया गोजोर नङा, नाथाय माहारि जौगानाया अरायसम गोजोर जानांगोन, सिन्थाधाराफ्रा अरायसम भिजनारि जानांगोन। आङो बेखौसो बयखौबो खावलायो। दा नैबे समाव आङो बेखौनो बुंनो सानो जे बर' हारिया बांसिन खहा जाबोदों गावबा गावनि गेजेराव एना एनि जानायनि थाखाय। गोबां दैदेनगिरिफोरखौ जोङो खोमाना लाबोदों गावबा गावनि गेजेराव एना एनि जानायनि थाखाय। आरो बे एना एनि जानायखौबो जोङो बेखौ मोनसे लेभेलाव डेम'क्रेटिकेलि जोङो बेखौ बुंलायनो हानांगोन, जोङो क्रिटिसाइज खालामलायनो हानांगोन। नाथाय बेखौ जुदि बिराद मोनसे गाज्रि लेभेलाव लाङोब्ला बे हारिनिनो खहा जागोन, बेखौ नायनांगौ। आथिखालाव बिटिआर एकर्डखौ लानानै साफा सानै सुबुंफ्रा गोनो गोथो खोथाफोर बुंदों। बेबायदि खोथाफोरखौ हयथ' सिगाङावबो बयबो सानबोदों जेब्ला बिएसि एकर्ड जायो, जेब्ला बिटिसि एकर्ड जायो। नाथाय बै समाव गोबाङानो बुंलायलायनो हायाखैमोन। सोरबा गिनानै थादोंमोन, बा सोरबा हारिनि मोजांखौ नायनानै थादोंमोन, बा सोरनियावबा जुक्ति दङब्लाबो हारिनि जौगानांगौखौ नोजोर होनानै हारि अनग्रा सुबुंफ्रा बेखौ सिरियै थादोंमोन। नाथाय आथिखालाव राजखान्थिनि थाखायनो साफा सानै सुबुंफ्रा बेखौ एसे गाज्रि नोजोरजों नायदों। गोरोबथाया मालाबाबो गाज्रि जानो हाया, बे गोरोबथा खालामग्रा बेक्तिया गाज्रि जानो हायो। दा सोरबाया दिनै प्रमद बर'खौ गनायनो हाया होननानै, सोरखौबा गनायनो हाया होननानै बे टटेल एकर्डखौनो जुदि फेल खालामनो नागिरोब्ला बियो सोरबा सासे इन्डिभिजुवेलनिल' खहा जानाय नङा, बियो टटेल हारिनिनो खहा जागोन। आरो गोदोनिफ्रायनो सानबोदोंमोन जिहेतु बिएसि एकर्ड खालामबाय, बेवहाय हारिनि गांनाय उखैनाया सुफुं जाजोबाखिसै, बिटिसि एकर्ड खालामबाय, हारिनि गांनाय उखैनाया सुफुं जाजोबाखिसै। बिनि थाखायनो दिनै बिटिआर गोरोबथा खालामनो गोनां जाबाय। दा बेवहाय माबाफोर थालांदोंब्ला एबा हारिनि थाखाय जोंहा जिफोरखौ नांबावो बेखौ उननि समाव जोङो बेखौ मावनानै लानो हागोन। नाथाय हारियाव बेफोरखौ मावनो थाखाय माखासे गोख्रों सुबुं नांगोन, जाय बिथांमोना खोथा बुंदों बिथांमोना राजा लामायाव फैनोबो रेडि जानांगोन, गोब्राब थासारिजों जुजिनोबो रेडि जानांगोन। नाथाय साफा सानै सुबुंफ्रा माने बेफोरबायदि प्रसेसफोरखौ मुं सुयो, गावसोरनि गथ' गथायफोरखौ मोजां फरायसालियाव फरायहोयो, अफिसार बानायनायनि सिमां नुयो, आरो हारिनि माखासे थासारिखौ बिथांमोना थुनज्लायल' मोजां गाज्रि खोथाफोरखौ बुंनानै हारिनि सुबुंफोरखौ, गोब्राब खामानि मावनानै जाग्रा सुबुंफोरखौ, खस्थ' खालामग्रा सुबुंफोरखौ, हारिखौ गोसो गोरबोजों अनग्रा सुबुंफोरखौ मिसलिड खालामनो नाजायो। आरो गावसोरा गावबा गावनि गासैबो माने पार्सनेल जि लाइफ एबा पार्सनेल जि बिथांमोननि साननाय हनाय बेखौ थिगानो लाखियो। बियो जोबोद दुखुनांथाव। दा नैबे समाव जोङो एबा आङो बेखौनो लुबैयो कि जोंनि जि बिटिआर एकर्ड बियो 100% इमप्लिमेन्ट जानांगौ। आरो बेवहाय 100% इमप्लिमेन्ट जायोब्ला नुगोन जे कार्बि आंलंनि इस्युआ जोबनो थांगासिनो दङ, जाय जिनिसा बिटिसि एकर्डआव हाबनानैबो इमप्लिमेन्ट जायाखैमोन। बर' कसारि काउन्सिल जानो थांगासिनो दङ, जाय जोंनिखि बड'लेण्ड जि टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिआरआ कभार खामा, बेखौ बै जोंहा बर' कसारि काउन्सिलजों जोङो बेखौ खालामनो हागोन। आरो बर' कसारि काउन्सिलाबो दिनै मोनसे एग्रिमेन्टआव हाबनाय लोगो लोगो मोनसे मर्यादा मोनबाय, जेरावनोखि हम मिनिस्टाराबो प्रेजेन्ट दङमोन। दा बेखौ लानानै सोरबा सोरबा गोबां खोथा बुंदों, नाथाय बियो मोनसे मर्यादापुर्ण एकर्डनि मोनसे दलिलनि गेजेरजों बियो फैदों। बेखौ गभर्नमेन्टआ इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन। दा खामानिया थाहैबाय गोलाव बोसोर सोमावसारनायाव जोंहा जेल जानांनाय जोहोलावफोरखौ जोङो बरननांगोन। जोंनि एनडिपिनि केडारफोरखौ रिहेबिलिटेसन होनायनि इस्यु दङ। आरो बेजों लोगोसे जेफोर क्लज बेवहाय हाबदों, जे माखासे एडिशनेल गोदान गोदान साबजेक्टफोर जोंनो होदों, बे साबजेक्टफोरा इमप्लिमेन्ट जानांगोन एबा जोंनो होनांगोन थाबैनो, अब्लासो जौगानाया जागोन। एनआइटि मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै जिखिनि जोङो बेवहाय मोजां मोजां फसंथानफोर मोन्दों, दिनै 3 गाहाम साइ सेन्टार मोन्दों, स्पर्ट्स इउनिभारसिटि मोन्दों, बेफोरखौ जोङो जोंनि ओनसोलाव गायसननांगोन। बड'फानि मुङाव जोङो इउनिभारसिटि, सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननायजों लोगोसे आरोबाव मोनसे फसंथान मोननो हादों, जायनि गेजेरजों जोङो दिल्लीयाव आरो क'क्राझाराव मोननै अफिस जोङो दानानै गायसननानै सारा इन्डियानि बर'फोरनि राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावनो हागोन। खेराइसालि, बाथौसालिफोरखौ मोजाङै लुफुंनानै लानो हागोन। दा बेफोरजोंनो जोंनि हारिनि राव थुनलाइ हारिमु गासैबो जौगागोन। बे बिथिंफोरखौ बयखौबो आङो नोजोर होनो थाखाय खावलायबाय। दा नैबे समाव जोंनिफ्राय जुदिअबा इलेक्सननि थासारि सोलिगासिनो दङ, बावैसो 1 तारिखआव थांनानै हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै नारसिननाय जादों। दा बेखौ आंखौ गोबाङानो बुंदों
कि माने बेवहाय मानो गोबां सिगनेटरिसफ्रा गैया बै समाव अलरेडि जोंनि थासारिया जोबोद गाज्रि दिल्लीयावबो कोविड-19 नि थासारि आसामावबो कोविड-19 नि थासारि बेफोरबायदियाव जोङो सावरायलायनो हायाखै आरो माखासेया दिनै सिगनेटरिसफोरनि गेजेराव सानैसोआ BPF नि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना एकर्डखौ फेल खालामनोसो नाजागासिनो दङ आरो जों सानैसोआ जायफोर जेनुइनलि हारिनि जौगानायखौ मोजां मोनो दिनै जेंना सुस्रांनायखौ मोजां मोनदों पीस प्रसेसखौ मोजां मोनदों आरो दिनै NDB आ जे गावनि गाहाम देहा लानानै थांना थानो हाबाय एकर्ड खालामनानै बिनि जोहोलावफ्रा जे गावनि बिमा बिब'फोरजों जे रायलायनो हानायनि थासारि फैबाय बेखौ लानानै जों जायफोर जोबोद सिरियास जों राजखान्थिखौल' सानालासिनो दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै नारसिनदों आरो बिथाङा एसुरेन्स होदों एकर्डखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामगोन आरो मैयासो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमदों आरो थांनाय 13 आगस्टआव हम सेक्रेटारिखौ लोगो हमनानै एकर्ड इमप्लिमेन्ट जानांगौ होननानै नारसिननाय जादों जोङो रावबो जिरायनानै थायाखै एकर्डआ जेरैखि जाया बेयाव इमप्लिमेन्ट जानांगौ आरो जोंहा गुबैयै बिश्वनाथ आरो जि सनितपुर बिनि माखासे गामिफ्रा जि हाबनांगौ बे खोथाखौ लानानै रावबो जाहाथे गेलेया गोबाङानो सिङाव जोङो माखासे गेलेनायखौ नुनो मोनदों कि बे गामिफ्रा हाबैया मोजां बेबायदिबो माखासे राजखान्थिगिरिफ्रा खामानि मावदों गोबाङानो हयथ जानो हागौ बेखौ इग' लादों प्रेस्टिज लादों कि जोंनि समाव हाबाखिसै दायो हाबोबा जोंहा मान सन्मान थांगोन बिदि लानो नाङा बर' माहारिया फैगौ 1000 बोसोर रोजा बोसोर थांनानै थानांगोन दा बेनि थाखायनो नैफोर जोंनि इन्टारनेल जि एजेन्डा एबा हारिनि इसिङारि जिफोर सिन्ताधारा बेखौ अपेनलि बुंजानो लुबैनाङा नाथाय जोंनि हारिनि सानग्रा हग्राफ्रा सिङाव खौसे जानानै बे खामानिफोरखौ मावलांनो हायोबासो हारिया इयुनाव गोख्रों जानानै थांनानै थागोन आङो बेखौनो बयनिसिमबो साबायखर बावबाय नाथाय दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो मोनसे हारिया थांना थानांगौब्ला जोंनो माखासे मोजां सानसुमै नांगोन मोजां जोंनो माखासे लेखा गोरों सुबुंफोर नांगोन पजिटिभ साननो हानाय जोंनो माखासे सुबुंफोर नांगोन मोजां ससियेल लिडार नांगोन मोजां टिचार नांगोन जोंनो मोजां पलिटिकेल लिडार नांगोन जोंनि गासैबो थाखोनि सुबुङा मोजां आबादारि नांगोन मोजां पेरेन्ट्स नांगोन मोजां स्टुडेन्ट्स नांगोन बै बिथिङावसो जोङो नोजोर होनांगौ दिनै जि ग्लबेल जितु जोंनि चेलेन्ज फैदों मुलुगनाङै जि जोंनि माखासे जुजिनां थासारि फैदों बेखौ जुदि मोगा मोगि जानायावसो जों फकास खालामालासिनो इसिङारि माखासे संख्रि बानलुनि नांलायनाय बायदियै एबा जोंनि फिसा फिसा खोथाखौ लानानै गावनि गेजेराव जुदि बोलायलायनाया जाबाय थायोबा हारिया मालाबाबो दावगालांनो हानाय नङा दा बेनिखायनो नैबे समाव बयबो माखासे फिसा फिसा सिन्ताधाराफोर जायजों हारिया बेवहायनो गुबुंले जायो एबा थाबथानानै थानाङो बेखौ एसे जानगाराव दोननानै बोरैहाय बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि खालामनो हायो बिनि थाखाय बेस्ट अफ द बेस्ट इन्स्टिट्युसनफोरखौ जों बोरै गायसननो हायो जोंनि हारिनि जायफोर दिनै मोजां इडुकेसन लाबाय सोरबा MBA खालामबाय सोरबा MSW खालामबाय सोरबा PhD खालामबाय बे गासैबो लाइमोनफोरखौ आङो खौसे जानो खावलायदों बे खौसे जानानै UPPL नो भट होनांगौ खौसे जानानै प्रमद बर'नि खोथा खोनासंनांगौ आं बेखौ बुङाखै जे जोंनि लेखा गोरों मानसिफ्रा जायफ्रा गियान गोनां मानसिफ्रा जायफोरनिखि गोलावसिम साननो हानाय मानसि जोंनि गेजेराव दङ बयबो खौसे जानानै हारिखौ फैगौ 10 बोसोराव 20 बोसोराव एबा 25 बोसोराव माने नर्थ इस्टनिल' नङा सारा इन्डियानि एबा वर्ल्डनि जौगानाय हारिफोरजों एखे थाखोआव लांनो थाखाय मा खामानि मावोबा जागोन बिनि थाखायसो जोङो मास्टार प्लेन बानायनांगौ आं बिनि थाखायनो खावलायो जे जोंहा लाइमोनफ्रा ज' जादो साननो गोरों सुबुंफ्रा ज' जादो थांनाय 30-40 बोसोराव बर' हारिनि मा मोजां जाखो मा गाज्रि जाखो बेखौ मोनसे एनालाइसिस खालामदो जोंहा रावखौबो दुसिनो गोनां गैया रावखौबो दुखु मोननो गोनां गैया आं दिनैनि तारिखाव जुदियोबा आं UPPL दोलोनि आफादगिरि आङो अपेनलि बुंनो सानो आङो रन्जन दैमारि बिथांखौ मान होयो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ मान होयो बर'नि जेसेबां लिडारफोर रबिराम नार्जारी उर्खाव ब्रह्म चन्दन ब्रह्म सानसुमा खुंगुर बसुमतारी माने बड'फानि उन आरो सिगां जायफोर बर' हारियाव दैदेनबोदों बयखौबो मान होयो आङो दासिमबो बयखौबो खावलायो कि हारि जौगानांगौनि बेलायाव हारिनि थाखाय मोजां प्लान पलिसि जोङो सोरजिनांगौनि बेलायाव जाहाथे बयबो खौसे जानो नाजायो कमप्रमाइज खामा मालायजों बेखौ आङो नाजायो दिनै जोंखौ गोबाङानो बुंदों हाइजेक खालामबाय जाथिखौ फानबाय फुंनिफ्राय मोनासिम दालालि बेफारि होननानै जोंखौ बुंदों बेवहाय आंहा दुखु मोननाय गैया सोरबाया आंनि सायाव रागा जोंदों बा गाज्रि मोनदों आंखौ माने रायनानै एबा दुसिनानै बिथाङा गावनि दाहा
राहाखौ हगारदों आंहा बुंनांगौ गैया नाथाय आङो इन्डिभिजुवेलि बुंनो सानो जे बर' हारिखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो आरो जि समसिम केपासिटिया थायो सक्तिया थायो बै समसिम हारि जौगानांगौनि थाखाय जोङो खामानि मावलांगोन आरो आङो बेखौनो रोखा रोखा बुङो दा बेनिखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानायनि बेलायाव जाहाथे रावबो गोनो गोथो साना आरो हेंथा हेंथि खालामा आं बेखौनो खावलायबाय जायफोरा दिनै पावाराव दङ बिथांमोनाबो जाहाथे गावसोरो बे खामानिया जायोबा जोंनि पावारा थांगोन जोङो माने भट मोननाय नङा बेफोरखौ जाहाथे साना बियो गोदोनिफ्रायनो मोनसे सिन्ता लानानै फैनाय दिनै मोनसे हिस्ट्रिकेल मोनसे एकर्ड जालांबाय बे एकर्डखौ जोङो जेरैखि जाया इमप्लिमेन्ट खालामनायाव बयबो बाहागो लायोब्लासो हारिया लाब जागोन आं बेखौ बयनिसिमबो खावलायो এই সময়ত মই স্বাধীনতা দিৱস আমাৰ যেটো 74 আমাৰ স্বাধীনতা দিৱস আমি মানি আছো ইয়াত আমাৰ অসমবাসী বিটিআৰবাসী আৰু ভাৰতবাসী সকলোলৈ মই স্বাধীনতাৰ শুভকামনা জ্ঞাপন কৰিছো আমাৰ স্বাধীনতা সংগ্ৰামী ভাৰতবৰ্ষৰ পৰা অসমৰ পৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ পৰা স্বাধীনতা সংগ্ৰামী যি সকলে শহীদ হল মই তেখেতসকলক শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছো আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ জাতিৰ পিতা মহাত্মা গান্ধীক শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছো আজি জাতিৰ পিতা মহাত্মা গান্ধী আমাৰ অকল ভাৰতবৰ্ষৰ নহয় গোটেই বিশ্বয়ে তেখেতক শান্তিৰ এটা দূত হিচাপে নন ভাইলেন্ট গুৰু হিচাপে তেখেতক সন্মান দিয়ে আৰু আমি এই সময়ত তেখেতক শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছো ভাৰতবৰ্ষ আৰম্ভণিৰ পৰা পণ্ডিত জৱাহৰলাল নেহৰুৰ পৰা নৰেন্দ্ৰ মোদীলৈকে যি সকলে নেতৃত্ব দিলে আৰু এই ভাৰতবৰ্ষখন সকলো দিশৰ পৰা শক্তিশালী এটা দেশ হিচাপে উন্নত এটা দেশ হিচাপে বিভিন্ন সমস্যা জৰ্জৰিত এই অঞ্চলবিলাকক মানে সমস্যা সমাধান কৰি এটা সুস্থ এটা পৰিবেশ আনাৰ কাৰণে চেষ্টা কৰি আহিল মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছো আৰু এতিয়া কোভিড-19ৰ এটা পৰিবেশ চলি আছে যত নেকি বহুত ডক্টৰ নাৰ্ছ সকলৰ জীৱন যাব লগা হল মই প্ৰথমতে যি সকল ডক্টৰ নাৰ্ছ নিজৰ জীৱন দি হলিও মানৱ সেৱা কৰিছে তেখেতসকলক প্ৰথমতে সন্মান জনাইছো আৰু তেখেতসকলৰ লগতে আমাৰ যিখিনি ৰাজনৈতিক নেতা দেশৰ প্ৰশাসনিক বিষয়া যি সকলে দিনে নিশা কোভিড-19 সিচুৱেশ্যনত কাম কৰি আছে তেখেতসকলক মই সময়ত ধন্যবাদ জনাইছো আন্তৰিকতাৰে ধন্যবাদ জনাইছো কি তেখেতসকলক ঈশ্বৰে সদায় ভালে ৰাখক ইয়াৰ কাৰণে ঈশ্বৰৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা কৰিছো আৰু এই সময়ত বিশেষকৈ মই আহ্বান কৰিব বিচাৰিছো 2020 চনত আমাৰ যেটো ডাঙৰ এটা কাম হৈছে উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত ইটো থাৰ্ড মানে বড়ো চুক্তি শান্তি চুক্তি এটা হৈ গল এই শান্তি চুক্তিটোত মানে ভাৰতবৰ্ষৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া উপস্থিত আছিল অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া উপস্থিত আছিল আৰু ইয়াৰ লগতে এই শান্তি চুক্তিটো আৰু বেছিকৈ মানে ইম্পৰ্টেন্স দিয়াৰ কাৰণে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী 7 ফেব্ৰুৱাৰী কোকৰাঝাৰত আহি এটা সেলিব্ৰেশনত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু আমি সবে ভাবিছো কি এই চুক্তিখন এনাই চুক্তিৰ নামত চুক্তি নহয় ইয়াত মানে এনডিবিৰ 33 বছৰীয়া যেটো সংগ্ৰাম এটো এটা সমাপ্তত আহিছে আৰু ইয়াত এটা শান্তি প্ৰতিষ্ঠা হৈছে এই চুক্তিত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাও গণতান্ত্ৰিক যেটো আন্দোলন কৰি আছিল এই আন্দোলনটো মানে এটা সমাধানত আনাৰ কাৰণে চুক্তিত একেলগে চুক্তি কৰিছে আৰু আজি এটা আমি এটা অঞ্চলত অস্ত্ৰমুক্ত এটা অঞ্চল পাবলৈ সক্ষম হৈছো খেউটিয়াভাৱে অসম পুলিচৰ নেতৃত্বত কিছুমান আৰ্মছ ৰিকভাৰি কৰি থকা হৈছে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছো আমাক ইলিগেল ওয়েপন আৰু আমাক ভায়োলেন্স ফ্ৰী এটা সোসাইটি লাগে আৰু সেই কাৰণে যদি আৰু ইয়াত কাৰবা আৰ্মছ আছে কিবা আছে হেতু কমপ্লিট ৰিকভাৰি কৰিব লাগে আৰু এই অঞ্চলটো শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে সবে মানে কাম কৰিব লাগে অকল গভৰ্ণমেণ্ট বা প্ৰশাসন নহয় সকলো শ্ৰেণীৰ লোকে ইয়াত কাম কৰিব লাগে আৰু আমি এটা শান্তি প্ৰতিষ্ঠা আমি কৰিব লাগে শান্তি থাকিলেহে ইয়াত ভাল ভাল কাম হ'ব শান্তি থাকিলেহে উন্নয়ন হ'ব শান্তি থাকিলেহে সব ভাল ভাল সৃষ্টি বিলাক ইয়াত হ'ব এই কাৰণে শান্তিটো প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে সবে ইয়াত কাম কৰিব লাগে মই হিটো আশা কৰিছো বাকিখিনি যেটো উগ্ৰপন্থী সমস্যা আছে আজি আদিবাসী সকলৰ যিখিনি আৰ্মছ গ্ৰুপ আছে বিভিন্ন আৰ্মছ গ্ৰুপ বিলাক অসমত আছে এই আৰ্মছ গ্ৰুপ বিলাকৰ লগত আলোচনা কৰি সমস্যা সমাধান বিলাক কৰিব লাগে মই চৰকাৰক আহ্বান জনাইছো আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়া অসমৰ আৰু অন্যতম ৰাজনৈতিক নেতা
মানে হিমন্ত বিশ্ব ডাঙৰীয়া তেখেতসকলৰ নেতৃত্বত অসম ৰাজ্যখন যেহেতু চলি আছে মই তেখেতসকলক আহ্বান কৰিছোঁ কি যিটো যিমানখিনি অসমত ডেকা ল'ৰাবিলাক আৰ্মছ লৈ আছে নিজৰ নিজৰ জাতিৰ কিবা নহয় কিবা সমস্যা সমাধান কৰাৰ স্বাৰ্থত সেই সকলক সন্মানে আলোচনা কৰি অতি শীঘ্ৰে উগ্ৰপন্থী সমস্যাটো অসমত স্থায়ী সমাধান কৰি ভাৰতবৰ্ষত এটা উল্লেখনীয় এটা ৰাজ্য হিচাপে এইটো ইষ্টাব্লিছ কৰিব লাগে য'ত নেকি কোনো আৰ্মছ নাই কোনো তেনেকুৱা ভায়োলেন্স নাই আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মৰ লোক ভাষা ভাষী লোক একেলগে বসবাস কৰিব পৰা সম অধিকাৰ সমমৰ্যাদা লৈ পেলাই সবে থাকিব পৰা এই অঞ্চলটোক এই ৰাজ্যখনক যাতে তেনেকুৱা এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰে মই তেখেতসকলক আহ্বান কৰিছোঁ আৰু বিশেষকৈ আজি BTC অঞ্চলত আৰু বিভিন্ন অঞ্চলত দুখীয়া গৰীব মানুহৰ কাৰণে আহা আঁচনিবিলাক সফলভাৱে ৰূপায়ণ হোৱা নাই অধিক মানে দুৰ্নীতি হৈছে ইয়াৰ ওপৰত দৃষ্টিগোচৰ কৰিব লাগে কাৰণ স্বাধীনতা আমি পালোঁ কিন্তু আজিলৈকে আমাৰ মানুহবিলাকে অৰ্থনৈতিকভাৱে স্বাধীন হ'বলৈ পৰা নাই বিভিন্ন সমস্যাৰ আজি ৰাইজক জুৰুলা কৰি পেলাইছে তো এটা স্বাধীন দেশৰ নাগৰিক হিচাপে স্বাধীন মনোভাৱ লৈ পেলাই এটা আশা লৈ পেলাই যেনেকৈ জীয়াই থাকিব পাৰিব লাগিছিলে এটা কনফিডেন্স লৈ যেনেকৈ থাকিব পাৰিব লাগিছিলে বিভিন্ন কাৰণত আমাৰ অধিক মানে জনসংখ্যা আজি তেনেকুৱা পৰিস্থিতিত পৰি আছে সেইকাৰণে আমি চৰকাৰী নেতাসকলক মই আহ্বান কৰিছোঁ কি দুৰ্নীতিমুক্ত এটা যেনেকৈ নহওক চৰকাৰ ইয়াত থাকিব লাগে আৰু ৰাইজে যাতে চৰকাৰ আৰু ৰাইজৰ মাজত সম্বন্ধ ভালে থাকে বিউৰোক্ৰেট বা অফিচাৰবিলাকৰ লগত সম্বন্ধ ভালে থাকে তেনেকুৱা এটা বিউৰোক্ৰেচি তেনেকুৱা এটা এডমিনিষ্ট্ৰেশ্যন ইয়াত গঢ়ি তুলিব লাগে যাতে গ্ৰাছৰুট লেভেলত থকা দৰিদ্ৰ দুখীয়া মানে পিছপৰা শ্ৰেণীৰ ৰাইজে সদায় মানে অপ্ৰেছ হ'ব নালাগে কোনো যাতে তেখেতসকলক ডমিনেট কৰি নাৰাখে তেখেতসকলক আইনগতভাৱে যিখিনি অধিকাৰ দিয়া হৈছে সাংবিধানিকভাৱে যিখিনি অধিকাৰ দিয়া হৈছে সেইটো যাতে ৰুট লেভেললৈকে গ্ৰাম্য অঞ্চললৈকে সবে এনজয় কৰিব পাৰে আৰু যিখিনি চৰকাৰী আঁচনি আপোনালোকে তৈয়াৰ কৰিছে অটল অমৃতেই হওক বা যিকোনো আঁচনিয়ে হওক সেই আঁচনিবিলাক সফল ৰূপায়ণ কৰাৰ কাৰণে মনিটৰিং সিস্টেম কৰিব লাগে এতিয়া আমি গম পাইছোঁ কি বহুত আঁচনিয়ে বাস্তৱত ৰূপায়ণ হোৱা নাই কিছুমান বিষয়াবিলাকৰ মানে হেমাহিৰ কাৰণে বা ইন্টাৰেষ্ট নোহোৱাৰ কাৰণে এই আঁচনিবিলাক মানে ৰূপায়ণ হোৱা নাই যাৰ কাৰণে দুখীয়া গৰীব মানুহ বহুত কষ্ট পাই আছে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক আজি ভাল শিক্ষা দিয়াৰ কাৰণে নতুন এডুকেশ্যন পলিচি আহিছে নতুন এডুকেশ্যন পলিচিক আমি ওয়েলকাম কৰিছোঁ কিন্তু পলিচিটো বাস্তৱত ৰূপায়ণ হ'ব লাগিব আৰু সেই পলিচিৰ দ্বাৰা যাতে ভাৰ্নেকুলাৰ মিডিয়ামটো কোনো ধৰণৰ নেগলিজেন্সি কৰা নহয় মাতৃভাষা মিডিয়ামটো যাতে কোনো ধৰণৰ ইগনোৰ কৰা নহয় সেইটো নজৰ ৰাখিবৰ কাৰণে আপোনালোকক আমি আহ্বান কৰিছোঁ আৰু বিশেষকৈ নিবনুৱা সমস্যা যদি গভৰ্ণমেণ্টে চাকৰি দিব নোৱাৰে সেইটো বহুতে গম পায় যিখিনি চাকৰি আছে তাত এটা চাকৰি ওলালে বহুত মানে টকা পইচাৰ লেনা দেনা চলে সেইবিলাকক গম পায় আৰু আপোনালোকক আহ্বান কৰিছোঁ চৰকাৰী নেতাবিলাকক আহ্বান কৰিছোঁ এই কথাত মানে এটা নজৰ দিব লাগে আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ নিবনুৱা সমস্যা সমাধান কৰাৰ কাৰণে নন গভৰ্ণমেণ্ট সেক্টৰত বহুত স্কোপ আছে তাৰ কাৰণে যাতে সকলো যাতে চিন্তা কৰে আৰু অলপ বাস্তৱ ধৰ্মীয় পলিচি লৈ পেলাই এই কামটো যাতে ৰূপায়ণ কৰে মই আহ্বান কৰিছোঁ আৰু BTC ইলেকশ্যন পিছুৱাই গৈ আছে মই চৰকাৰক এইটোৱে আহ্বান কৰিছোঁ কি যেতিয়াই আপোনালোকে ভাবে কি ইয়াত COVID-19ৰ লগত ফেচ কৰিব পৰা পৰিৱেশ আহিল তেতিয়াহ'লে BTC যেটো ইলেকশ্যন হেতু পাতিব লাগে মই এটা আহ্বান কৰিছোঁ আৰু যিকিনো বিনিময়ত যিকিনো মানে সিচুৱেশ্যনত BTR একটো যাতে ইমপ্লিমেন্টেশন হোৱা ডিলে নহয় আপোনালোকক আহ্বান কৰিছোঁ আৰু আমি বিশেষকৈ BTR অঞ্চলত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মৰ লোক বিভিন্ন ভাষা ভাষী লোক একেলগে শান্তিৰে থাকিব বিচাৰো আৰু ইয়াত কিছুমান অপশক্তিয়ে বিনষ্ট কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছে হেতু যাতে প্ৰশাসনে দৃষ্টি ৰাখে নজৰ ৰাখে ইয়াত যাতে কোনো ধৰণৰ ভায়োলেন্স নহয় BTC নিৰ্বাচন যাতে শান্তিপূৰ্ণভাৱে নিকাভাৱে হ'বলৈ যাতে এটা পৰিৱেশ থাকে এই কাৰণে পৰ্যাপ্ত পৰিমাণৰ সিকিউৰিটি ফৰ্সেস আৰু যি সকল বিষয়াক দায়িত্ব দিয়া হয় তেখেত সকলে যাতে কোনো বায়াস নোহোৱাকে নিউট্ৰেল থাকি প্লাই দেশৰ গণতান্ত্ৰিক যেটো মূল্যবোধ হেতু যাতে অটুট ৰাখি প্লাই সকলো নাগৰিকক ভয় ভীত নোহাকে কাৰো প্ৰলোভন টকা পইচাৰ প্ৰলোভন নোহাকে যাতে ভালকে এটা সুস্থ গণতান্ত্ৰিক পৰিৱেশ গঢ়ি তুলিব পৰা ধৰণৰ এটা পৰিৱেশ ইয়াতে হয় ইয়াৰ কাৰণে নজৰ ৰাখিবলৈ মই চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ খোদো শেষত পুনৰ আমাৰ অসমৰ পৰা আমাৰ অসমৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ তৰফৰ পৰা যি সকলে স্বাধীনতা সংগ্ৰামত শহীদ হল তেখেত সকল মানে মই নমস্কাৰ জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ ধন্যবাদ।